हाग्रानि बेन्दों बेनला बिफां लाइफांफोरा थारैनो बयहाबो गावबागाव मोनफा मोनफा गुन गोनां। बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बबे बिफाङा मा बेरामनि मुलि जायो बेखौ मिथिनाय आरो बाहायनायनि नेमखान्थिफोरखौ मिथिनो गोब्राब। नाथाय मख'नो गोनांदि गोदो गोदायनिफ्रायनो गामि ओनसोलाव थानाय आबै आबौमोननि समनिफ्रायनो माखासे बेफोरखौ मिथिनो गोरों सुबुंफोरा बोथोरनि जानाय बेराम आजाराव एबा गिथाव बेरामफोरखौ सिनायना मुलि होनो गोरों गोबां रोंगौथि गोनां सुबुंफोर दाबो दं। बेफोरबायदि आजार सिनायनानै मुलि बानायनो गोरों सुबुंफोरखौ आथिखालाव सरकारा जथायनानै फोरमानलाइ होनायनि बिथांखि लादों। बे बिथांखिनि गेजेरजोंनो दिनै उदालगुरि PHC आव पिरामेल फाउन्डेसननि दैदेननायाव लहित मुसाहारिखौ आफादगिरि मासि होनानै उदालगुरि डिस्ट्रिक्ट ट्रेडिशनेल हिलार ग्रुपनि मोनसे आफादखौ दाफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे डिस्ट्रिक्ट ट्रेडिशनेल हिलार ग्रुपनि गेजेरजों गोदोसोनाय गामि ओनसोलाव थानाय जखा एबा TB बेरामनि बेरामिफोरखौ थाबैनो सिनायनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय आरो सम बायदियै फाहामथाय होनो हानाय राहाखौबो सरकारा बे ट्रेडिशनेल हिलार ग्रुपनि मावथिफोरनो बिबान होदों। जोंनि पिरामेल फाउन्डेसननि जायफोरा अर्गानाइज खालामबाय सिस्टारमखौ जोंनि ग्रुपनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर। जों बिखेखै बुंनो थांनो ओरैहाय जों लोगोसेहै आंजों लोगोसे राभाफोर आइजोफोर दङ आरो सावताली आइजो दङ आरो जोंनि बर' मानसिफोर दङ। जों बेखौनो बुंनो थाङो जोंनि जनभयामाव जेसेबां बेरामफोराव सैसोना थानाय बिखेखै टिउबारकुलोसिस आसामिसाव जखा रुग होननाबो बुंजागोन आरो बेखौ फोसाबनो थांनायाव जों ग्रुप मोनसे जानानै जनसाधारनखौ बोरैहाय सहाय खालामनो हागौ बे हिसाबै बे ग्रुपआ जों दायो मोनसे गठन जाबाय आरो जेसेबां हायो जों लोगो लाज्लायनानै बे जनसाधारननि बेरामफोरखौ जोंनि जनभयामाव थानाय ट्राइबेल हिलाराव थानाय मानसिफोरखौ मोनसे सेवा खालामनो थाखाय जों मोनसे ग्रुप दिनै थिग खालामनाय जाबाय आरो आंनिफ्राय बिसिम मा हेफाजाबनि गेजेरजों बे बेरामखौ फाहामथाय होनो जों बिखेखै इसोरा सोरजिना गालांनाय दंफां लाइफां रोदा बिन्दों बिलाइ जाया जे रोङो रोंगौथिखौ बाहायनो थाखाय मुलिफोर तैयार खालामनानै गोबां मानसिफोरनो सोरबा गुजुनाय सोरबा लोमजानाय सोरबाया मोदोम साख्रुबना थानाय बा गोबांथार रोखोमनि बेरामफोरखौ सोखानो थाखाय बेफोरखौ राहा लानाय जादों आरो जोंनिफ्राय मोनसे मा बेरामा धरिलक जोंनिफ्राय ओरै खालामनाय जायो। सोरहाबा जन्दिस मोनबाय सोरबा निम'निया टाइफड मोनबाय सोरबा आइ बसन्तफोर मोनबाय सोरबा लोमजाबाय सोरबाया हयथ' सखाफोर जाबाय आरो सोरबाया सोरनिबा देहायाव गारायफोर जाबाय बिभिन्न धरननि मोनसे बेरामफोर सोमजिनायखौ सोखानायनि बे मोनसे राहा। गोबां नोंथांमोन बायदि जोंनि गामि ओनसोलफोराव गोबां रोंगौथि गोनां मानसिफोर दङ दा बिथांमोनहाबो बे खामानिखौ मावनो सुजुग मोनगोन नामा? बेखौ हायो दा जेरैहाय जोंनि गेजेरजों जि प्रसेस पिरामेल फाउन्डेसननि अर्गानाइजनि गेजेरजों मोनसे दोलो जानानै मानसिफोरखौ बोरै सहाय खालामनो हागौ बेबायदि मोनसे राहाखौ निसय जागोन होननानै जों आसा खालामो। बांसिन गामि ओनसोलनिफ्राय बेयाव थाङो नामा जेनेबा? गामि ओनसोलनिफ्राय फ्राय थाङो गावबा गाव जेरैहाय माने बेबस्थाखौ खालामदों आरो लादों बेबायदिनो थाङै मानसिफोरा देहा हामजानायखौ मोननायखौ जों नुदों आरो बेबायदिनो गामि मानसिफोरा जोंनि न'खरफोराव थाङो आरो लोगो हमज्लायो आरो बे सिकित्साखौ माने खालामनाय जादों। बे बिखयाव जोङो नागिरनांगोन आरो मिथिहोनांगोन आरो जों थांनांगोन लोगो हमनांगोन आरो गोबां मानसिखौ जों थुलुंगा होनानै नैबे खुस्रखा खालामनायनि जिथु प्रसेस बे बेबस्थाखौ लानो हायो। नोंथांखौ दिनै जिल्लानि सासे आफादगिरि हिसाबै सायख'बाय। दा बे बेलायाव मा बुङो? आं ओरैहाय खावलायो जेसेबां जोंनि ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ गासै देहानिफ्राय सोखाजानायनि राहायाव जों गासैबो गोसो होगोन आरो बेनिफ्राय जोङो बे बेबस्थाखौ नाजावगोन आरो बेबायदिनो गोबाङानो हामजानायनि गेजेरजों गोजोननाय जोंनि जाथियाव गामियाव न'खराव नोगोराव बे थासारियाव फैगोन होननानै आं आसा खालामो।
কৈছে এতিয়া এইটো কাৰণে আমি আমাৰ ফালৰ পৰা কৈ আছোঁ চবে আমি কেইজন গোট এনেকুৱা ঔষধ দিয়া মানুহৰ গোট হয় আমি এইটো এটা গ্ৰুপ বনাই আছোঁ এতিয়া চবকে আমি দুখীয়া গাঁৱৰ অঞ্চলৰ মানুহবিলাক ভাল কৰিম বুলি চবে ওলাই আহিছোঁ চবে মানে বিপদত পৰি থকা কিছুমান ৰাস্তাটো দেখা নাপায় যেনিবা কোন জেগাত গ'লে আমি ভাল হয় কিন্তু গাঁৱলীয়াৰ কিছুমান আজিকালি বহুত মানুহ ওঝা তাত যাব বিচাৰে ওঝাৰ নাম লৈ মানে যাব কিন্তু আমি ভাল জ্ঞানটো দি পেলাই দাৱাইটো দি আছোঁ এতিয়া চবে মানে এইটো হস্পিটালৰ পৰা আমি যোগাযোগ কৰি এইবিলাক কামটো আৰম্ভ কৰি আছোঁ চবে টিবি হাঁপানি আৰু মই এইটো এতিয়া যিটো ৰেফাৰ দিয়া ডেলিভাৰীবিলাক এইবিলাকো মই খালাচ কৰি আছোঁ মই ঘৰতে বনাইছোঁ ৰেফাৰ দিয়াবিলাক চব মোৰ তাত আহি মানে যোনে পইচা চিজাৰিং কেছ আহিলে টকাৰ কথা আহিব টকাৰ কথা আহিলে পইচা নকলা মানুহবিলাক ইহঁতে মানে দুখীয়া ইহঁতে বাচাবৰ কাৰণে মই ওলাই আহিছোঁ আৰু ঘৰতে কৰি আছোঁ মই চবক এইবিলাক পেচেণ্টো চাই আছোঁ বেমাৰটো জণ্ডিছ নিমুনিয়া টাইফইড চব বেমাৰৰ কাৰণে দি আছোঁ এতিয়া বৰ্তমান এইবিলাক কামে কৰি আছোঁ আমি টংলাৰ পৰা মই আহিছোঁ ইয়াতে মই ঘৰতে মানে যিবিলাক সৰু ল'ৰা ছোৱালী গাখীৰ খোৱাৰ পিছে পিছে বমি হয় আমি সেইটো দুধলেং বুলি কওঁ সেইটো মই ঘৰতে যোগাই ৰাখিছোঁ মই সেইটো ঔষধ দিওঁ তাৰপিছত আৰু পালিচটোকো মই ঘৰতে ঔষধ তৈয়াৰ কৰি থৈ দিছোঁ মই সেইটোবিলাক ঔষধ উঠাই আনি পেলাই দিওঁ এটা বহুত কেইজন ভাল হৈছে আৰু তাৰপিছত ডিচেণ্ট্ৰিটো সেইটো দিওঁ তাৰপিছত আৰু মুখেৰে যে তেজ আহে জোখমা বুলি কওঁ আমি কাহিলে তেজ আহে সেইটোকো মই ঘৰতে আছে ঔষধ সেইটো মই উঠাই পেলাই বনাই দিওঁ এতিয়ালৈকে ভালে হৈ আছে পিছলৈকেও মই আৰু ভাল হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ